बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि लोगोसे दिहुनगिरि रिया ब्रह्मआ देग्लाय 2023 इं मायथाइयाव फिन रायजो राजाफोरखौ गोजोनहोनो मोनसे गोदान बर' सावथुन दिहुनबावनो साखाफारा जाबाय। आरबि फिल्म प्रडाक्शन बेनाराव फैगासिनो रोदा मुंनि गोदान बर' सावथुन। बे सावथुननि शुटिं खालामनायखौ दिनैनिफ्राय मेहेरगोनाङै बेखेवजेनबाय। फोरमायनाय बायदिब्ला बे सावथुननि शुटिंखौ 1 दाननि गेजेरावनो फोजोबगोन। फैगौ विश्वकर्मा फुजानि सिगांनो गासै रायजो राजाफ्रा बे सावथुनखौ नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि दिहुनजानो गोनां रोदा बर' सावथुनावनो गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन बर'नि जाखांफु फावखुंगुर सोरां नार्जारी आरो सिमां सैनारिया लोगोसेयैनो गाहाय फावखुंग्रि महरै फाव खालामगोन बर'नि जाखांफु फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी आरो सिजा बसुमतारिया। रोदा सावथुननि शुटिंखौ बेखेवजेननाय हाबाफारिनि गेजेरजोंनो दिहुनगिरि रिया ब्रह्म आरो फावगिरिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो बे समाव मिथिना ला। आङो बेखौनो बुंनो लुबैदों रायजो राजाफोरखौ आं गिबियावनो खुलुमबाय। आंथ' एबारजों बानायनाया एबारजों 6था जासिगोन आरोना आंनि बर' मुभिया। दा बाहाय आङो जोबोद रायजोफोरनि अननाय मोनबोगासिनो। दा नैबे रोदाखौबो आरो रायजो राजाया आंनि साफ्रोमबो आंनि रायजो राजाफ्रा जोंखौ मोजाङै सापर्ट खालामगोन, बयबो सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो। बेहाय जे रल बे गाहाय फावखुंगुर बा फावखुंग्रि बिसोरो सोर बाहागो लागोन? बाहाय सिमां सैनारि दङ, सोरां नार्जारी, मनालिसा हाज'वारी आरो सिजा बसुमतारी। बे सावथुना मोनसे समाजारि जानो थांगोन ना मोनसे रमान्टिक? आं बेखौथ' आङो मोनसे निउसाव होदोंमोनखि आङो देग्लायनि बोसोरावहाय कमेडि भिडिअ बानायगोन होननानै। खिन्थु आंना बे रोदाया कमेडिबो नङा, एक्सनबो दङ बेयाव, रमान्टिकबो दङ, कमेडिबो दङ, बेबायदि आरो रोदाया। माब्ला जोबहैगोन बे शुटिं? बेखौ जोङो 1 मान्थनि गेजेराव फोजोबनो सेस्था खालामदों आरो 1 मासाव। जोङो बिश्वकर्मानि सिगां बेखौ प्रिमियार श'खौ खालामगोन। रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो सानो? रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों, अननानै जोंखौ हाजासे सापर्ट खालाम। नोंसोरखौ जोंनो जोबोद नांगौ। नोंसोर गैयाबा जोंहा जेबो जाया। दा जोंनो जोबोद सापर्ट नांगौ आरो आं बेखौनो खावलायो। बे केरेक्टारनि थाखाय आङो जोबोद एक्साइटेड। लोगोसे सोरांबो दं। थ' आं एज ए सोरांनि बिदा हिसाबै बे रलाव दं आरो एज ए मिउजिशियान थ' बे केरेक्टारानो आरो थ' नायनोसै मारै जायो। खावलायनो सानो रायजो राजाफोरखौ? रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंनि बर' इन्डास्ट्रिया दाबो माने जौगाफुंनाय लामायावनो दं। थ' जोंखौ जेसेबां हायो सापर्ट खालामलांबाय थादो, अननाय होलांबाय थादो। जोंबो हाजासे नाजालांबाय थागोन जाहाथे जों रायजो राजाखौ एन्टारटेनमेन्टखौ होनो हायो। आं दा बे समाव थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जे बे बोसोरावबो आं आरबि फिल्म प्रडाक्शनाव खामानि मावनो फिन खनसेबाव चान्स मोन्दों। थांनाय बोसोरावथ' खिथेर खालामदोंमोन, बेखौबो एबार नै दा रोदा सावथुनाव दा खामानि मावनो चान्स मोनबावबाय आरो आं बे एक्टिंखौ मावनो थाखाय आंबो जोबोद एक्साइटेड थारैनो। आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो सानो, अननानै प्लिज सापर्ट हो, बेबायदिनो अननाय होबाय था जाहाथे जोंनि कालचार फिल्म इन्डास्ट्रिया जौगालांबाय थानो हायो। आं बेखौनो रायजो राजा नोंथांमोनाव आं रिकुवेस्ट खालामो। थेंक इउ। बे मुभि रोदाया आंनि थाखाय फार्स्ट जागोन आरो आङो बिराद एक्साइटेड बे मुभिखौ लानानै आरो गोदान एक्सपिरियेन्स मोनगोन। स' आङो बयखौबो मोजाङै खावलायो कि मोजाङै नायनानै सापर्ट खालायबानो जाबाय आरो जोंनि मुभिखौ। आरो जोंबो मोजाङै एन्टारटेन खालामनो नाजागोन, बेनो आरो। थेंक इउ। गिबियावनो आङो आब' रिया बेखौ हामबायनो गोसो जादों। मानो होनोबा बियो आंनो एसेबां मोजां खाबु होनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आब'खौ थेंक इउ बावहरो। आरो बेखौनो आङो खावलायो रायजो राजा नोंथांमोननिसिम, जेरै जोंखौहाय दालागै सापर्ट होबोदों, एसेबां मोजां अननाय सापर्ट होबोनायनि थाखाय गिबियावनो रोजा रोजा साबायखर। आरो बिदिनो होलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो। आरो बेनो आंनि सेकेन्ड खेब फिल्म जागोन रोदा। बिदिनो नोंथांमोननि सापर्ट मोनलांबाय थाबा मोजाङै मोजां जोङो बानायलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामो। थांनाय 2022 मायथाइयाव नोंथांनि मोनसे सावथुन ओंखारदोंमोन जे दाखा जोमै, गोबां रायजो राजाफ्रा अनसायदों। बे समाव मा खावलायनो सानो?
रायजो राजा नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोननानै आङो बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा बेनो आंनि फार्स्ट फिल्ममोन नालाय ओमफ्राय फार्स्ट फिल्मावहायबो नोंथांमोना एसेबां अननाय एसेबां सापर्ट होनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामो नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै